खुलुमबाय जय बर' हारिनि बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय BKWAC नि एन्ट्रेन्स एग्जामनि सायाव। देग्लाय 2025 मायथाइनि 1 जुन खालाराव BKWAC सरकारा मोनसे आनजाद खुंनो नागिरदों। बे आनजादा मा? बे आनजादखौ सोर सोर होनो हायो? माबायदि एप्लाइ खालामनांगौ? बबेयाव खालामनांगौ? सोरनो फर्मखौ गथायनांगौ? आनजादा बबेयाव जागोन? बेफोरनि सोमोन्दै नोंथांमोननो आं फोरमायगोन। एप्लाइ खालामनाया थांनाय 13 मे खालार खालिनिफ्राय जादोंब्लाबो दाबो 8 सान दंबावो। बेखायनो बेनि सायाव मोनसे भिडिअ बानायनाया गोनां होनना साननानै बे भिडिअखौ बानायनाय जादों। सोरबा दाबो जुदि मोजाङै बुजियाखैब्ला एबा मिथिनो आद्रा दंबावोब्ला बे भिडिअनि गेजेरजों बुजिगोन एबा एप्लाइ खालामनायाव हेल्प जागोन खोमा सानना बानायनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ आबुङै नायलां माखासे बाथ्राखौ मिथिनो हागोन। लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला बड' एनालाइसिस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ हानायमानि शेयार खालाम। बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि सिङाव थानाय फरायसाफोरनि थाखाय बेयो मोनसे मोजां खौरां। बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथाय सरकारा आसाम डाउन टाउन इउनिभार्सिटियाव माखासे गुबुन गुबुन कर्स एबा डिपार्टमेन्टआव फरायसाफोरखौ फ्रि एबा बेसेन होनाङालासे फोरोंथाय होनो नागिरदों। जेरै मेडिकेल लेबरेटरि टेक्न'ल'जि, बेचलर अफ फिजिअथेरापि, सिभिल इन्जिनियारिं, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, बेचलर अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन, हटेल मेनेजमेन्ट, डिप्ल'मा इन फार्मासि बायदि बायदि कर्सफोराव काउन्सिला फरायसाफोरखौ लांनानै आसाम डाउन टाउन इउनिभार्सिटियाव फोरोंथाय हैगोन। गोबां मोजां मोजां कर्सफोर दं। मा कर्सफोराव फोरोंथाय होनो नागिरदों बेफोरनि फारिलाइखौ स्क्रिनाव होनाय जादों। नोंथांमोना गावनो नायना लानो हागोन। बे स्क्रिनाव नुनाय कर्सफोरानो बेफोर कर्सफोराव फरायसाफोर लांनानै फोरोंथाय हैगोन BKWAC। मोनसे गोनां बाथ्रा BKWAC नि नटिफिकेसनाव होना दोनदों। बेनो जाहैबाय जाय फरायसाया डिप्ल'मा इन फार्मासि एबा डि फार्माव एडमिसन लागोन बा डि फार्म कर्सखौ लानो गोसो बिथाङा श्रीमन्त शंकरदेव इउनिभार्सिटि हेल्थ साइन्स आसामा खुंनाय एन्ट्रेन्स आनजादखौ होनांगोन होननानै बिथांमोना बेवहाय बुंदों। अर्थात जायफोर डिप्ल'मा इन फार्मासि बा डि फार्म लागोन बिथांमोना श्रीमन्त शंकरदेव इउनिभार्सिटिया खुंनाय एन्ट्रेन्स आनजादखौ होनो नांगोन आरो होमबासो बे डि फार्म कर्सखौ लानो हागोन। दा बे फ्रि फोरोंथाय होनो थाखाय उदायथाव फरायसाफोरखौ सायख'नो फैगौ 1 जुन खालाराव मोनसे सायख' आनजाद खुंगोन BKWAC। बे एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय एप्लाइ खालामनाया दासान्दि सोलिगासिनो दं। एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ 28 मे खालारसिम। दिनैनिफ्राय हमोब्ला 8 सान दंबावो। समा जोबोर गुसुं। ओमफ्राय आनजादाबो 1 जुनावनो जागोन। सोरबा एप्लाइ खालामाखैबा थाबैनो एप्लाइ खालामनानै प्रिपारेसन खालामबानो जाबाय एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय। माबोरै एप्लाइ खालामनो, बहा एप्लाइ खालामनो बेनि सोमोन्दै एसे फोरमायनोसै। एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय एप्लिकेसन फर्मखौ अनलाइन नङाब्ला अफलाइनाव एप्लाइ खालामनो हायो। अनलाइनबो एप्लाइ खालामनो हायो आरो अफलाइनावबो एप्लाइ खालामनो हायो। अनलाइन एप्लाइ खालामनोब्ला BKWAC नि अफिसियेल वेबसाइट www.bkwac.in आव थांब्ला एप्लिकेसन फर एन्ट्रेन्स एग्जाम होननाय लिंक मोनसे मोनगोन। बेयावहाय एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइन एप्लाइ खालामोब्ला अफिसियेल वेबसाइटआव थांना एप्लाइ खालामबानो जाबाय। वेबसाइट आरो बेनि प्रफाइलखौ आं स्क्रिनाव होखानाय जादों। नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। दानिया अफलाइन एप्लाइखौ माबोरै खालामगोन? फर्मखौ बबाव मोनगोन? बे अफलाइन एप्लाइनि थाखाय BKWAC नि सिङाव गोग्लैनाय जिल्लाफोरनि डिस्ट्रिक्ट इनचार्ज दंखायो। साफा EM एबा एक्जिकिउटिभ मेम्बार दङ। काउन्सिलनि EM बा जिल्लानि इनचार्ज दङ। बिथांमोननि आखायाव फर्मखौ गथायनो हागोन। नङाब्ला थोंजोङै काउन्सिलनि अफिसाव फैनानै फर्मखौ साबमिट खालामनो हागोन एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय। बे खोथाखौ अफिसियेल नटिफिकेसनाव पइन्ट 2 आव होखाना दोनदों। काउन्सिलनि अफिस बुङोब्लाथ' गुवाहाटि आरो सिमेन्ट सापरिल'सो होननांगोन। माखासे जिल्लाया थांनाय फैनाय उसुबिदा जायो जिहेतु अनलाइन नङाब्ला डिस्ट्रिक्ट इनचार्जनाव अफलाइन फर्म लानानै साबमिट खालामबानो साबसिन जागोन आरो। दानिया आं नोंथांमोननो फोरमायगोन बे आनजादखौ होनो थाखाय बेसेबां थाखो फरायनाय जानांगौ एबा इडुकेसन क्वालिफिकेसना बेसेबां जानांगौ। सोर बेसेबां थाखो फरायनाय फरायसाया बैफोर कर्सखौ लानो हागोन बेफोरनि सोमोन्दै फोरमायगोन। नोंथांमोना नुखाबाय जानांगौ नटिफिकेसनाव मेक्सिमाम कर्सआनो साइन्स स्ट्रिमनिफ्राय 10+2 उथ्रिनाय जानांगौ। थामहिनबा OHS पास जानाय जानांगौ आरो OHSआव खमैबो 45% नम्बर मोननाय जानांगोन। दा बेवहाय मिथिनांगौ बाथ्राया नैबेबो काउन्सिला होनाय बेफोर कर्सफोरनि गेजेराव आर्ट्स कमार्सनि फरायसाफोरा लानो हानाय कर्सआ गासै मोनथामल'। बेचलर अफ हटेल मेनेजमेन्ट एन्ड केटारिं टेक्न'ल'जि, बेचलर अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन, बेचलर अफ कम्पिउटार एप्लिकेशन।
बे मोनथाम कर्सखौल' आर्ट्स कमार्स स्ट्रिमनि फरायसाफोरा लानो हागोन। उइथ एनि स्ट्रिम होन्दों नालाय साइन्सनियाबो लानो हागोन बे मोनथाम कर्सखौबो। बबे कर्सनि थाखाय मा क्वालिफिकेसन नांगौ आरो मा साबजेक्ट लानाय जानांगौ बेखौ नोंथांमोना गावनो नायना लादो, स्क्रिनाव होनाय जादों। मेक्सिमाम बेवहाय साइन्स स्ट्रिमनिफ्राय मोनगोन। आर्ट्स आरो कमार्सनि स्टुडेन्टफ्रा खालि मोनथामल' कर्सआव लानो हागोन आरो। इन्ट्रेन्स एग्जाम होग्रा फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार मिथिनो गोनां बाथ्रा, इन्ट्रेन्स एग्जामनि कुइसन पेपारखौ मोननै लेंगुवेज एबा रावाव मोननो हागोन, बड' आरो इंलिस। बे मोननै रावाव मोननो हागोन कुइसन पेपारखौ। गासै 60 नम्बरनि जागोन आन्जादा। 45 मार्क्सआ MCQ आरो 15 मार्क्सआ डिसक्रिप्टिभ एबा गोलाव फिननाय लिरनांगोन आरो। 45 नम्बरा MCQ आरो 15 नम्बरा डिसक्रिप्टिभ एबा गोलाव फिननाय लिरनांगोन आरो। गासै 60 नम्बरनि। एग्जामाव मा साबजेक्टनिफ्राय कुइसन फैगोन होनोब्ला एबा एग्जामनि सिलेबास बुङोब्ला इंलिस, साइन्स, मेथ्स, ससियेल साइन्स, जेनेरेल साइन्स, कारेन्ट एफेयार्सनिफ्राय सोंथि फैगोन। इंलिसनिफ्राय 10 मार्क्स, साइन्स, मेथ्स, जेनेरेल नलेज, कारेन्ट एफेयार्स बेफोर आयदानिफ्राय 5 मार्क्सनि फैगोन, 5 नम्बरनि फैगोन। ससियेल साइन्सनिफ्राय गासै 15 नम्बरनि कुइसन फैगोन, गासै 45 नम्बर। MCQआ गासै 45 नम्बर फैगोन। बेफोर गासिबो अबजेक्टिभ टाइप MCQ, माल्टिपल चइस कुइसन। बेनि अनगायैबो 15 मार्कनि डिसक्रिप्टिभ टाइपनि कुइसन फैगोन, माने गोलाव एन्सार लिरनांगोन आरो, गोलाव एन्सार लिरनाय। डिसक्रिप्टिभ टाइपआव गासै 3 कुइसन थागोन, 5 मार्क्सनि गासै 3, टटेल 15 मार्क्स। डिसक्रिप्टिभ टाइप एबा लं एन्सार लिरनाय सोंथिया 3 टपिकनिफ्राय फैगोन होननानै बुंदों। बेफोर टपिकफोरा जादों बड' मुभमेन्ट, माने बर'फोरनि सोमावसारनायनि सायाव, बड' कालचार माने बर'नि हारिमु, बड' रिलिजियन माने बर'नि धोरोम। बे 3 आयदानिफ्राय सोंथि फैगोन लं एन्सार लिरनायनि। गासै MCQ 45 मार्क्स आरो डिसक्रिप्टिभ टाइपनिया 15 मार्क्स, गासै 60 नम्बरनि जागोन एन्ट्रेन्स आन्जादा। आन्जादाव सोंथिया 10थि थाखोनि एबा क्लास 10 लेभेलनि सोंथि फैगोन, माने इंलिस, मेथ्स, साइन्स, ससियेल साइन्स बेफोरनि सोंथिया क्लास 10नि बायदि जागोन बा क्लास 10 लेभेलनि जागोन। माने इंलिस, मेथ्स, साइन्स, ससियेल साइन्स बेफोरनि सोंथिया क्लास 10नि बायदि फैगोन होननानै बुंदों। कुइसन पेपार विल बी 10 स्टेन्डार्ड होननाय माने बेनो जाहैबाय आरो। दानिया एग्जामाव बबेयाव जागोन एग्जाम सेन्टार बेबो मिथिनो गोनां बाथ्रा। BKWAC नि इन्ट्रेन्स आन्जादा गासै 2 सेन्टारावल' जागोन। धेमाजिनि सिमेन्ट सापरियाव गंसे आरो गुवाहाटीयाव गंसे। धेमाजिनि सिमेन्ट सापरियाव SB बड' हायार सेकेन्डारि स्कुलाव आरो गुवाहाटीनिया बाथौपुरि बड' हायार सेकेन्डारि स्कुलाव जागोन। बे 2निल' सेन्टाराव इन्ट्रेन्स एग्जामा जागोन। गुसुङै बुङोब्ला फैगौ 28 मेआव एप्लाइ खालामनायनि लास्ट डेट, मेनि 30आव एडमिट मोनगोन आरो जुननि 1 खालाराव आन्जाद, इन्ट्रेन्स आन्जाद। जायफोर फरायसाफोरा BKWAC बे इन्ट्रेन्स आन्जादखौ होनो गोसो बिथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय। BKWACआ बर'फोरनि गेजेराव सुबुं सम्पद दानायनि थांखिजों बेफोर कर्सफोरखौ फोरोंथाइ होनो नाजादों। थांनाय बोसोरावबो गोबां फरायसाफोरखौ इन्ट्रेन्स आन्जादनि गेजेरजों सायख'ना लांनानै आसाम डाउन टाउन इउनिभारसिटियाव फोरोंथाइ होगासिनो दङ। BKWACनि सिङाव थानाय फरायसाफोरनि थाखाय बे मोनसे मोजां खाबु एबा सुबिदा। बेफोर कर्सफोरखौ जुदि जों गावबागाव लायोब्ला गोबां लाख खरसा जायो। गोबां न'खरा बेफोर खरसाखौ होनो हाया। बर' कसारि खुंथाया बेफोरखौ फ्रियावनो फोरोंथाइ होनो नागिरदों, जिहेतु बेफोर सुबिदाखौ लानाया मोजां। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। जय बर' हारि।